ini जों जन्त्र मन्त्र protest खालामनो थाङै दङ दाबो जों पाटिल चौक निसिमि रेलि खायो जन्त्र मन्त्र थांनाय तामनि बागै जों दिनै पाटिल चौक निसिमि रेलि खाय थांनानै नाय दंखाय दिनै हाव जों भायलेसन खालामनो दंमोन मार्डार केस रेप केस बुथारजामोन सरकारनि डिपार्टमेन्ट पुलिस पाब्लिकनि स्ट्रक्चारनि बरफ पर्यन्त यगलिया गुली सुट खाई मार्डार खाजाखै दङ पुलिस नि बागै सेफ करिके आंखाय साधारण कमन पिपलनि बागै जोंनि बर'नि बागै दाम सेफ नोंसोरनाय आबनो तुनि जों दिनै जन्त्र मन्त्र खरांथि साननानै फाय दङ तै जोंनि त्रिपुरायाव रेप केस गोबां मासवासिया वानि हायङै दङ लाइ थांनायाव जों नुखा 19 तारिखआव राजमेला नाय किफिलपुरु जोंनि आलुनि सुखि जमातिया लामाव हरनि दुइटाव बुइनि बसनि बरबाय रेप खायो खिगलाय क्लां थांजागो आबनि जास्टिस आबनि प्रतिबादे सेलाङै दिनै जन्त्र मन्त्र प्रटेस्ट खालामनो थाङै दङ ताय दिनै जों अर दिल्लीआव सिमि अरनि जन्त्र मन्त्र सिमिया सिनि प्रटेस्ट सिनि हावबो दिनै स्ट्राइक 1 डे दाग जागाय दङ ते पाला जागाय दङ तानि बागै सिनि अहा सिनि दफा सिनि बररनि बागै जतटुकु पर्यन्त अस्तित्व रखामाया सा टिपिएफ टिप्रासाते बरक दफानि बागै सभा खानिनि बागै रेडि दङ तै फ्लाइ थांनाय जों अहाव तानि बागै जों आसे रेप खायजाका बुथारजाका टकहारजाका होननि जों नायमेनखाय इलिगेल बांलादेशी बुरुं हाफायमेननि बागै जोंनो बर' रेप खायनानै बुथारनानै साटकनानै सेंखा हासिनि हाव टंकटिसि बांलादेश बर'बाय जों साटकजाक दङ आबनि प्रतिबादे जों त्रिपुरायाव दाति 2023 सिगां एनआरसि लागु खायै दिपुट खायै बरनो सिनि अस्तित्व रखानो जोंनो फिरगै रिथुं होननै जों इन्डिया गभर्नमेन्टनो रायसु CIA!